चिरां ओनसोलाव बिभिन्न जायगायाव गिदिंबाय थादोंमोन। गिदिंबाय थानायाव जोङो गोबां न'खरावनो ओरैबायदि सुबुं लोगो मोनदोंमोन जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव भुगिनानै दंमोन, जाय बिथांमोनहा बोसोरसे बोसोरनै नुनो हायाखै आरो अपारेशननि थाखायबो फैसा गैया। दा थिग बेफोर प्रब्लेमखौ नुनानै जोङो मोनसे स्टेप लादों, जाय स्टेपआनोखि जाय बिथांमोनहा रां गैयिनि थाखाय मेगन अपारेशन खालामनो हायाखै, बोसोरसे बोसोरनैनि थाखाय खाना बा खानि जानानै दङ, बिथांमोनखौ बोरैहाय जोङो बिथांमोननि भिजन, बिथांमोननि नोजोरखौ बोरै फैफिननो हायो, बिनि थाखाय जोङो नैबे स्टेपखौ लानाय जादों। आरो बिथांमोनखौ दिनै चेकआप खालामनानै जोङो उदालगुरियाव थानाय जेनाखि बड'लेण्ड नेट्रालाया बाहाय लांनानै फ्रि अफ कस्ट अपारेशन खालामनानै होनाय जागोन। थांनाय बारावबो जोङो 10 जन ट्रिटमेन्टनि थाखाय लांदोंमोन आरो बिनि गेजेरावनो 7खौ अपारेशन खालामदों। जाय बिथांमोनहा बोसोरब्रै गाहाम नुवालासिनो दङमोन, खाना खानि जानानै दंमोन, बिथांमोनहा दिनै गावनि नोजोरखौ, नुथायखौ मोनफिननो हाबाय। दा जोंनो आफा इसोरा जाहाथे हाजासे गोहो होदों बिथांमोननो हेफाजाब होनो थाखाय जोङो मावलांबाय थागोन। दिनै रुनिखाथायाव जागायदों आरो जोङो गाबोन दादगारि हाथिसार ओनसोलाव फुंनि 9टा जानाय लोगो लोगोनो फ्रि जेनाखि आइ चेकआप बियो जागायगोन। दा रायजो राजाफ्रा जथेस्थ' फैदों, जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेम जानाय दं, बिथांमोनहा दा 150 जननिबो बारा नाम भर्ति खालामदों। जों बिथांमोनखौ मोनाजासिमबाबो नायजोबगोन। नायखांनायनि उनाव जाय बिथांमोनहा सिरियासलि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, अपारेशन खालामनांगौ, बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फेस वाइस लांनानै अपारेशन खालामनाय जागोन। बेबायदि हाबाफारिखौ नोंथाङा अकल चिरां जिल्लायाव लादोंना अल बिटिसिनि आन्दाराव? जोङो जागायदों दा चिराङाव। दा जागायनानै जुदि जोङो मावबाय थालांनो हायोबा, जोङो बिभिन्न जायगायावबो मावलांनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन। जोङो जागायदों, मोनसे फिसा स्टेप होननानै जोङो सानदों। नाथाय फिउचाराव जुदि जोङो बेफोरबायदि मावलांनो खाबु मोनबाय थायोबा आरोबाव चिरांनि गुबुन गुबुन जायगायाव आरो सारा बिटिसि ओनसोलावनो मावलांनो हागोन होननानै जों नुयो। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।